belai hambai sini press no tini sino coya karo sino logiri mane bagai belai kan pipeline hambai sing tini আন্দোলন খাইমাং সমা তংসিও ত্রিপুরা তালি খাতা সিলাই জাগলিয়া সরকার গোबां সরকার ফাইও থাङो खायफानो ত্রিপুরা তালিখा नेभार चेंज तावनि बागै जों मा हायगोन नांखा जों थांसा करिनि जों दिनै नायदि जों दिनै बरक नगै दं गोबां बरक जों नगै दङ केबो आइडिएफटि बिजेपि खायनै दिनै रमान स्क्रिप्ट सानना गया बरक नग आसु दंनै बा दिनै एसेम्बली थाङैनै थुइ दंनै बरक दङ जों रमान स्क्रिप्ट न दुइनै अराउन्ड 53 इयर्स जों अलरेडि पास जों दाबो रमान स्क्रिप्ट न जों रोजा गया कारण जों कोनो दिनो ত্রিপুরা कोनो दिनो रमान स्क्रिप्ट सारा पाक बरक न सैमाइना जों उसकांग नुखना जेमन जों कचार कुचुर कुचार ओ माहेर बांगला बाई हरबाई माहे उच्चारण थायो इनके जोंनि लैंग्वेज जोंबो हरब बायसिनाय आबो नों खायनायले साबा हरियो नोंसोर ताइ खायनायले तामबा साबो बानन बने बागै जों रमान स्क्रिप्ट बाई जों पाक बरक न जोंनो सैरनानै बागैनाय जों रमान स्क्रिप्ट सानैनै जों आन्दोलन पथर चिनिति दाबले बुरिनो आन्दोलन